हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे बड' मटिभेशनल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया नोंथांमोनखौ खनसे बरायबावबाय। लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव जाय बाथ्राखौ बुंनो थांदों नोंथांमोना थाम्बनेल लोगोसे टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आं थांनाय मंगलबार खालि मोनसे भिडिअ आं आपल'ड खालामदोंमोन लोगोफोर आरो बे भिडिअआव आङो साथाम व्यक्तिखौ माखासे नेगेटिभ वर्ड्स बाहायनानै आं बिथांमोनखौ रायनाय जादोंमोन। बिथांमोननि सासेया जाबाय बड'लेण्ड टाइगारनि इउटुबार मिस्टार धनजय रामसियारि आरो सानैया जाबाय एक्स एनडिबिनि सानै केडार मार्टिन आरो जोंब्लाव। आं बिसोर साथामनि सायाव माखासे नेगेटिभ वर्ड्सफोर बाहायनाय जादोंमोन लोगोफोर आरो आं बे नेगेटिभ वर्ड्सखौ बाहायनायनि खारनानो जाबाय बिसोर साथामनि जिफोर बाथ्रा रायलायनाय बेखौ माने बांद्रायाव बांद्राय मोननायनि थाखाय बे भिडिअखौ आं आपडेट खालामनाय जादोंमोन। नाथाय बे भिडिअखौ आपल'ड खालामनायनि उनावनो बे भिडिअआ ओरैबायदि शेयार भाइराल जाबाय आं बेखौ जेबो भुल सानाखै। नाथाय मोनसे खोथाया जाबाय बिथांमोना दासिम आंनि सायाव जेबो रिएक्सन खालामाखै दे। बिथांमोना दासिम आंखौ जेबो पार्सनेल एटेकबो खालामाखै, जेबो बुंहराखैबो। नाथाय फंसे खोथा दंना, जिहेथु बिसोर साथामा गेसाव गोफोन रायलायबाय थायोमोन ना, बिनिखाय बे गेसाव गोफोनखौ खोनासंनो मोजां मोनग्रा माखासे मानसि जेरै थाम्फै दांग्रा, फर एग्जाम्पल थाम्फै दांग्रा ना, बै थाम्फै दांग्राया अबाव बायो लोगोफोर नोंथाङा मिथिखायो जानांगौ ना। गेसाव गोफोनाव थानानै बै थाम्फै दांग्राया गेसाव गोफोनखौ मा खालामो? गेसाव गोफोनाव थानानै बे बिदै दैयो, बेखौनो जायो आरो थांनानै थायो। बेबायदिनो माखासे थाम्फै दांग्राफोर, बिसिनि रायलायनायखौ मोजां मोनग्रा, बिसिनि नांलायलायनायखौ मोजां मोनग्रा बेफोरबायदि मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों जाय कमेन्टखौ माने बुंजाया। आं बिनिनो माखासे कमेन्ट दिनै आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामगोन। नाथाय गोबांथार इन्टेलेक्सुयेल मानसिफोर दिनै दङ जायफ्रा गोबां मोजां कमेन्ट हरदों। आं गोजोननाय मोनदों बिथांमोनखौ आरो बिथांमोना सापर्टबो होदों। नाथाय लोगोफोर बिनि गेजेरावनो माखासे थाम्फै दांग्राफोर बायदि बेंफुग्रा, गेसाव गोफोनखौ मोजां मोनग्रा बेफोरबायदि मानसि माखासे दङ, माने बेफोरखौ खोनासंनानै मोजां मोनग्रा। बिनि गेजेरावनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव सासे व्यक्तिनि नाम आं मुंख'गोन। बिथांनि मुङा जाबाय बसुमतारी एम। नोंथाङा निस्सय खोनासंदोंबा नोंथाङाबो मिथिगोन। ओरैबायदि गाज्रि, आं सिगांनिखौ फरायनो हाया दे लोगोफोर, माने ओरैबायदि गाज्रि। बिनि उनाव बे बुंदों जोंनि क'क्राझाराव फै बिगुर बिसि जानोब्ला। मिनिनो ओंखारो आं बेबायदि बुङोब्ला आरोना लोगोफोर। दानि जुगावबो बेबायदि मानसि थायोना, नंगौना नङा? थारमाने गोदोनि जुगावसो राजा महाराजानि जुगाव जायहा बोलो दं बिसोर बोलोजों देरहायोमोन। नाथाय आथिखालनि जुगाव बिदि बोलोजों रावबो देरहानो हाया लोगोफोर। आथिखालनि जुगाव जायहा दिमाग दं, जायहा मेलेम दं, जायहा गियान दं, बेसोर बे कम्पिटिसन दराव, बे कम्पिटिसननि जुगाव बेबायदि मानसियासो देरहायो। बेबायदि बोलोजों जुजिग्रा मानसिया रावबो देरहाया लोगोफोर। आं दिनै नोंथांमोनखौ बेखौ बुंखागोन आरो आं दिनै बेखौ बुंनो सानदों। थारमाने बिथांखौ आं बुंगोन पार्सनेलि, बिथां मिस्टार एम बसुमतारी। बर'फोरनि नामा रावनाबो टाइटेला सिगां थाया दे, उनावसो थायो। नाथाय बे मानसिनि नामखौ मिथिनाय लोगो लोगोनो आं मिथिखाबाय बेयो मा टाइपनि मानसि होननानै। नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। नाथाय आं दिनै एनडिबिखौ आं गाज्रि होननानै बुङा दे लोगोफोर। दिनै पार्सनेलि आङो रन्जन दैमारि सारखौ आं आंनि आइडल पार्सन होननानै मानियो दे लोगोफोर। आं जोबोद मोजां मोनो। नाथाय बिनि सिङावनो माखासे बै थाम्फै दांग्राफोर दं जायफ्रा बें फुलाबायग्रा, बेफोरखौ आं हले मोजां मोना दे लोगोफोर। दिनै बिनि गेजेरावनो बे बिथाङा आंखौ बुंहरनाय सासे मिस्टार बसुमतारी एमआ थारमाने नोङो क'क्राझाराव फै, नोंखौ बिगुर बिसिगोन आं, बेबायदि बाथ्रा बुंदों। आं दिनै नोंथांखौ बुंगोन, आरे भाइ नोंथाङा आंनि देरसिन ना उन्दै आं बेखौ मिथिया। आं अलरेडि क'क्राझाराव रुम दंबावो आंहा, नों बेखौ मिथिना मिथिया भाइ? आङो क'क्राझार इउनिभारसिटि खाथियाव, लकडाउननि थाखायसो आं दा थांनो हायाखै, क'क्राझार इउनिभारसिटिनि खाथियाव आं बेयाव मोनसे अलरेडि रुम लाखाबाय जायखौ आं लकडाउननि उनावनो थांसिगोन। बेयाव नोंथाङा आंजों पार्सनेलि रायलायनोबो हागोन, नोंथाङा मा खालामनो गोसो खालामनो हागोन। आं थांगासिनो दं नोंथांखौ लोगो हमनो दै, जेबो नोंथाङा दसे वेट खालामथ', आं थांगासिनो। आरो बिनि उनाव माखासे बेफोरबायदि कमेन्टफोर मिनिथावना माखासे बेफोरबायदि कमेन्ट लोगोफोर आं नोंथांमोननो बुङो ना। नैबे मोनसे दे, किरन वारि बिथाङा बुंदों मानसियाथ' बेंगलरफ्राव खामानि थाहैनाय जाम्बासो जाखागोन। माखासेखौ आं फरायनो हाला, माने बिराद गाज्रिथ' आं बेखौ बुंथ'ला। आं बेखौबो नोंथां बुंगोन, नाय भाइ आङो नोंथांखौबो बुंगोन, बेंगलराव थांनानै, केरेलायाव थांनानै दिनै जोंहा गोबांथार बर'फोरबो दं जायफ्रा बेंगलर केरेला थांनानै गावनि न'खरखौ सिबिग्रा दङ। नों बायदि महामुर्खफोरखौ नङा दे खिन्थु। नाथाय आं नोंथांखौ बेखौ बुंगोन, आङो दिनै मालायनि कम्पानिनि नौकर नङा दे, एबा आं मालायनि कम्पानियाव थांनानै साखर मावग्रा मानसि नङा, मिथिबायना फंबाय बा ब्रादार? देरसिनबो जानो हागौ, आं बेबायदि मानसिबो नङा, आं मालाय कम्पानिनि नौकरबो नङा, मिथिबायना? आरो आं बेंगलर केरेला थांनानै बेबायदि माबाग्राबो नङा, मिथिबाय भाइ? आरो आं नोंखौ फंसे खोथा बुंगोन, नोङो बेबायदि बुंनानै मालायनि बै जायफ्रा मावनानै जाग्रा
बिसोरनि गोसोफोरखौ नोङो दुखु दाफोनां मिथिबायना ब्र' बेखौ आं नोंथांनो बुंगोन आरो बिनि अनगायैबो दिनै माखासे बाथ्रा जायफ्रा खोनासंथावै बिनि गेजेरावनो माखासे सानैसो आइजोनि मेसेजखौबो आं नोंथांमोननि सेराव फरायना होनि सासेया जाबाय ममिता नार्जारी दै बिथाङा मा बुंदों नोंथांमोनाबो एसे खोनासंनानै लादै जाम्बाबा मा खोथा जाखो हो मा हिन्दी ससे बर' ससे ममिता नार्जारी बिथाङा बुंदों ना गावखौनो गोरों सानदों नामा नों हारामखुर आं दिनै ममिता नार्जारी बे ममिता आरो सासे हिन्जावसा दंबावो दै बेयो ओरैबायदि बुंदों दैमासा बर' बिथाङा होनदों गन्थं हमलाला हिन्दी रायलायनो थिनदों जायाफ्रामा लासिंसिंनो आं दिनै बिथांखौ बुंगोन मिस्टार दैमासा बर' आं नोंखौबो बुंगोन आरोना आंथ' साइसखा दै आं गावखौ हेन्डसम होननानैबो बुङा खाख्रेब नाब्लाब्लाखा आंना जायनि जायगायाव ससमा हमदों एसे हेन्डसम नुथों होननानै बाट हेन्डसमथ' बहा नुनो ना ससमा हमबा मालाय माने खाख्रेबखौ खाख्रेब नाब्लिया नाब्लाखा जायनि थाखाय मानसिफोरजों बुंहरजादों नङा होमबा बाट आं बेखौ जेबो साना नाथाय बिथांखौ आं फंसे बाथ्रा बुङो जाय बिथाङा आंखौ बुंदों दै नोंथाङा बिथांनि प्रफाइल फाइलाव नोंथाङा थांनानै नायनो हागोन बिनि नामा दिमासा बर' थांनानै नायनो हागोन दैमासा बर' थांनानै नाय जाय मानसिया आंखौ बेबायदि बुंदों बे मानसिया गावबो गन्थं हंलेले नाब्लेले दाब्लेले बैसोगोरारा बेबायदि मानसिया बुंदों आरो बे मानसिया आंखौ बुंदों माने बर' ससे हिन्दी ससे आं बेखौ बुंदों नोंथांमोनखौ नाय हिन्दीया जोंनि माबिया बिथांमोना मिथिगौ ना जोंनि नेशनेल लेंगुवेज मिथिबायना लोगोफोर दिनै जोङो जाय भारत बिमायाव दं बे भारतनि नेशनेल लेंगुवेजआनो जाबाय हिन्दी हिन्दीया जोंनि थाखाय मास्ट बे रोंनांगौ दिनै जोङो जिहेतु जोंहा जों बर' लेंगुवेजखौ जों अलरेडि रोंखायो बिनिखाय जों गुबुन लेंगुवेजखौबो जोंहा सोलोंनांगौनि दिनैनि जुगाव गोनांथि दं मिथिबायना लोगोफोर जों बर' लेंगुवेजखौ रोंथारनांगोन बर' लेंगुवेज हिन्दी लेंगुवेजखौ जोङो रोंथारनांगोन आरो हिन्दी बिनि अनगायै जों इंलिसखौबो जोङो रोंनांगोन दिनै नोंथाङा आउट अफ आसाम नोंथाङा जुदि थाङो अब्ला नोंथाङा मा लेंगुवेज रायलायगोन बेयाव बर' ना हारसा न' लोगोफोर नोङो बेयाव रायलायनांगोन हिन्दी हयथ' इंलिस अब्ला जोङो सोलोंनांगोन दै रावबो पारफेक्ट जानानै फैखाया आं बेखौ बुङा आं पारफेक्ट होननानै बुङा आंबो सोलोंदों बिनिखाय आङो जि फंफा फंनै हायो आं बेखौ बाहायनो इउज खालामो दै लोगोफोर बाट आइ एम नट पारफेक्ट मेन अके रावबो मानसिया पारफेक्ट नंखाया नाथाय नों सासे दैखरनि एम्फौ जानांगौ आं बेखौ बुंनो सानदों मानोना जाय मानसिया दिनै ममिता नार्जारी बिथाङाथ' दैखरनि एम्फौखासो बियो दासिम गावनि न'निफ्रायनो गावनि एरियानिफ्रायनो बाहेरा ओंखाराखै जानांगौ जायनि थाखाय बियो मा हिन्दी ससे बर' ससे बेफोरबायदि बाथ्रा बुंदों बाट जों बेबायदि लेंगुवेजखौ जों जुदि सोलोङाब्ला रोङाब्ला अब्ला जों बोरै जौगागोन जों बर' लेंगुवेजजोंल'सो जों आगबारिनो हायाना लोगोफोर नंना नङा स' आंनिफ्राय बेनो आरोना आरो आं बुंबावगोन दिनै बिनि उनाव आङो साननैनि उनाव मोनसे भिडिअ आपडेट खालामदोंमोन फ्रि फायार आरो पाबजि गेलेग्राफोरनि सायाव आङो बेयाव नट अनलि फ्रि फायार पाबजि गेलेग्रा आं बेयाव जायफ्रा टाइम वेस्ट खालामो आं बिसोरखौबो बुंदोंमोन नाथाय माखासे जोंनि मोजां स्टुडेन्टफोर बिथांमोना आंनो मोजां कमेन्ट हरदों बिथांमोना आंखौ बुंदों ब्र' नोंथांनि बुंनायाथ' थिगानो नाथाय दानि जुगाव जों गेलेनायजोंबो जोङो आवगायलांनो हायो देरहासार जानो हायो बेबायदि बुंदों नंगौ ब्र' आं बेखौ फोथायो मानोना दिनै जोंनि जमुना जोंनि बर' एग्जाम्पल दिनै सनितपुर डिस्ट्रिक्टआवनो दं न' खाथियावनो आं मिथिगौ नाथाय आं बेखौ बुंनो सानदों दिनै फ्रि फायार पाबजि गेलेनानै जोंनि साबैसे बर'फ्रा साक्सेस जादों दे ब्र' नोंथांमोना बुंलाय फ्रि फायार पाबजि ओंखारनायनि उनाव जोंनि बर'फ्रा बिजाब फरायनायखौ गारदों बे खेल ओंखारनायनि उनाव जोंनि बर'फ्रा बिमा बिफाजों नांलायग्रा जादों बे खेल ओंखारनायनि उनाव जोंनि बर'फ्रा खामानि मावनो दांनो मावै जादों बे खेल ओंखारनायनि उनाव बिमा बिफानाव मबाइल दाबिग्रा जादों नंगौना नङा लोगोफोर आं भुल बुंदों नामा दिनै नोंथांमोना केरेमिनिटिखौ मिथिदों केरेमिनिटिया बे खेलखौ गेलेनानै बिथाङा इउटुबाव होनानै गोबांथार थाखा खामायदों बेखौ आं मिथिगौ बाट जों साबैसे बर'आ बिदि हादों रावबो हायाखै दासिम नामाव गैया बिनिखायनो लोगोफोर जाय खेलनिफ्राय जेबो लोब्बा गैया जेबो मोनदेरनाय गैया बेयाव जों मानो टाइमखौ वेस्ट खालामनो नंगौना नङा नाथाय आं नोंथांमोनखौ दा गेले होननानै बुङाखै दै गेले टाइम लानानै दै बिनिखायनो नोंथांमोना आंखौ भुल दा बुजि बेखायनो लोगोफोर आं दिनै नोंथांमोनखौ बुंगोन जोङो लाइफआव जौगानो थाखाय जोङो माखासे जोङो खामानिफोरखौ मावनांगोन आरो जों नागारनांगोनबो दै लोगोफोर दिनै नोंथाङा दसे समनि रंजानायखौ जुदि नागिरदोंब्ला अब्ला नोंथाङा गाबनो थाखाय तैयारि जा दिनै जुदि नोंथाङा गाबदोंब्ला दिनै नोंथाङा जुदि खस्थ' खालामदोंब्ला अब्ला उनाव नोंथाङा रंजानो थाखाय तैयारि जा नंगौना नङा लोगोफोर आरो आं दिनै बारा गोलाव बुंनो थाङाखै लोगोफोर आं नोंथांमोनजों नेक्स्ट भिडिअ आं लानानै फैबावगोन नाथाय सानैसो मानसिया आंनि पार्सनेलनि बागै आंनाव सोंहरदोंमोन ब्र' नों हाबा जादोंना जायाखै
ब्र नोंनि पार्सनेलि बिसय एसे बुं नाथाय आङो पार्सनेलि थांनानै इनबक्सआव बेफोर बाथ्राखौ रायलायनो हाया लोगोफोर आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव आंनि माखासे भिडिअ आं नोंथांमोननो लानानै फैगोन आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन आं एसेखौनो बुंनानै दोनथ'बाय गोजोन्थों